हेलौ लोगोफोर बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। नोंथांमोना बयबो मिथिखागौ बड'लेण्ड रादाब मोनसे चेनेल दंमोन इउटुब चेनेल। दा बड'लेण्ड रादाब बे इउटुब चेनेला गैलिया, बेखौ डिलिट खालामदोंना हाइड खालामना दोनदों बेखौ जेबो बुंनो हाला। बिनिफ्राय दा बिनि गेजेरावनो जोंहा बड'लेण्ड रादाब फेसबुक पेजाव मोनसे फोसावनानै होदों। बड'लेण्ड रादाब फेसबुक पेजा दङ दै, बिनिफ्राय इउटुब चेनेलासो गैलिया। बिनिफ्राय जोंहा दा बड'लेण्ड रादाबनि मुं लानानै जोंहा इउटुब चेनेल माखासे सुबुंफ्रा गोबां खुलिदों। बेखौबो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन। मोनबेसे चेनेल खुलिदों, आं मोनबेसे चेनेल मोन्दों बड'लेण्ड रादाब चेनेल, बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामलांजोबगोन। माखासे स्क्रिनशट लादों आरो लिंकफोरखौबो आं नोंथांमोननो थुनानै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बिनिफ्राय फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खोन्थागोन बड'लेण्ड रादाब फेसबुक पेजाव मोनसे फोसावनानै होदों। बेयाव नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि मा फोसावनानै होदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय बड'लेण्ड रादाबा बेयाव माखासे फोसावनानै होदों। बेयाव लिरनानै होदों बड'लेण्ड रादाब चेनेलनि मुं लानानै सोरबा दुथाङा नंखाय इउटुब चेनेल खुलिदों। बिनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ बिनि सायाव जों गोख्रों आयेननि लामा लागोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो नेक्स्टआव दङ बेफोरबादि जाथावथारै हाबाफोरखौ सोर दुथाङा मा गोसोजों मावनो हाखो। बिनिफ्राय आरो गाहायाव दंबावो थाबैनो बोखारनानै लानाया मोजां, जों आयेननि लामा लाबाय। बिनिफ्राय गाहायाव दंबावो बड'लेण्ड रादाबा रायजो राजाफोरनि गेजेराव उदां रादाब लाबोयो, सोरखौबा गादबनाय रादाब लाबोआ, बेफोरबायदि लिरदों। बिनिफ्राय नायबानो जाबाय बिसोरो माखासे बेयाव फट' होदों। बेयाव बड'लेण्ड रादाब मुं लानानै इउटुब चेनेल खुलिदों। बिनिफ्राय आं बेयावनो बुंखादों जोंहा बड'लेण्ड रादाबखौ जोंहा इउटुबाव मोननो थाङाखै। बेखौ चेनेलखौ डिलिट खालामदोंना हाइड खालामना दोनदों बेखौ जेबो मिथिया। बिनिफ्राय फेसबुक पेजा दङ बड'लेण्ड रादाबनिया। बिनिफ्राय दा बेनि नाम लानानै माखासे सानैसो मानसिफ्रा बड'लेण्ड रादाब चेनेल खुलिदों। बिनिफ्राय बिनि लिंकखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन, थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय। मोननै दै, बिनिफ्राय बिसोरथ' मोनसेल'सो होदों। बिनिफ्राय आङो मोननै खोन्थागोन, नायबानो जाबाय। आं वाट्सएपआव थांनि, नायबानो जाबाय। बेयाव मोननै लिंक नुदों। आं फार्स्टनियाव थुगोन बेसेबां साबस्क्राइबार दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला आङो थुनोसै गोजौनि लिंकआव। बिनिफ्राय नायबानो जाबाय डाइरेक्ट बियो इउटुब चेनेलाव लांगोन। नायबानो जाबाय बड'लेण्ड रादाब, बेयाव 86 साबस्क्राइबार दङ, 46 भिडिअ दङ। बिनिफ्राय भिडिअफ्रा नै बेफोरबायदिनो बड'लेण्ड रादाबनि माखासे बेयाव भिडिअफोरखौ हगारदों, नाथाय बियो बड'लेण्ड रादाबनि खाना मा मिथिया। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव बिसोरो फेसबुक पेजनि लिंकबो होदों। बेयाव थुबाथाय बड'लेण्ड रादाबनि डाइरेक्ट फेसबुक पेजाव थाङो। बिनिफ्राय आङो नेक्स्टआव फैनानै खोन्थानि बेयाव 86 साबस्क्राइबार दं दै। बिनिफ्राय गाहायाव आङो थुनि गाहायनिखौ, बेयाव नायबानो जाबाय बड'लेण्ड रादाब, बेबो बड'लेण्ड रादाबनि मुं लानानै चेनेल खुलिदों। नाथाय बियो बड'लेण्ड रादाबनि नंगौना नङा मिथिया। नाथाय बेयाव 315 साबस्क्राइबार दङ। बेयाव नायबानो जाबाय 10 भिडिअस दङ। 315टा साबस्क्राइबार दं दै। बेयाव नायबानो जाबाय नै भिडिअफ्रा। बिनिफ्राय बेयाव आं नायनि, नायबानो जाबाय नै बेयाव जेबो लिंक होनाय गैया। बेखौ आं बुंनो सानो बिथांमोननि सायाव, जोंनिया अरिजिनेल चेनेलखौ नुनो थाङाखै। बेयाव हाइड खालामदोंना डिलिट खालामखो मिथिया। बिनिफ्राय दा बड'लेण्ड रादाबनि नाम लानानै माखासे मानसिफ्रा बेयाव इउटुब चेनेल खुलिदों। बिथांमोना दा बिसोरनि नाम लानानै माखासे बे इउटुब चेनेल खुलिनायफ्रा गोजौआव थांनोबो हागौ आरो मालाबा समाव जोंहा बे बड'लेण्ड रादाबखौ बरनामबो खालामनो हागौ। बिनि थाखायनो सानजाथाव आरो गिनांगौ बाथ्रा। बिनिफ्राय दा नोंथांमोनाथ' नुखाबाय बड'लेण्ड रादाबा मोनसे फोसावनानै होदों। बिथांमोना बे चेनेलफोरखौ जायफ्रा खुलिदों बड'लेण्ड रादाबनि नाम लानानै इउटुब चेनेल खुलिदों बिथांमोनखौ दाननो होदों, नङाब्ला नोंथांमोनखौ एक्सन लागोन होननानै बुंदों। नोंथांमोना हायोब्ला दाननानै लाबानो जाबाय थाब-थाबनो। नोंथांमोना बेफोरबायदिनो गुबुननि नाम लानानै इउटुब चेनेल खुलिनाया मोजां नङा। नोंथांमोना मोजाङै खस्थ' खालामनानै गावबा गावनो चेनेलखौ बयबो नायगोन। नोंथांमोना मोजाङै भिडिअ होयोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि गुबुननि चेनेलखौ लानानै नोंथांमोना बेफोरबायदि खुलिनो नाङा। गुबुननि नेमफोर लानानै नोंथांमोना चेनेल खुलिनो नाङा। दा बिसोरखौ बड'लेण्ड रादाबा एक्सन लागोन होननानै बुंखाबाय। नोंथांमोना दहायनो फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खोन्थादों। बे समावनो नोंथांमोना थाबनो चेनेलखौ डिलिट खालामना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना माखासे बोखांनानै फेसबुक पेजनिफ्राय डाउनलड खालाम नोंथांमोना बेफोर चेनेलाव होगासिनो दङ। दा आं नोंथांमोनखौ बुंनो सानो नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। मानो होननानै बुङोब्ला रावनिबो गावबा गावनि बेफोरबायदिनो चेनेलनि नाम लानानै सोरबा खुलियोब्ला गोसोआव दुखु मोनखायो।
आरो नोंथांमोना बे चेनेलजोंनो मालाबा समाव बड'लेण्ड रादाबखौबो नोंथांमोना बदनामबो खालामनो हागौ। बिनि थाखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ डिलिट खालामना लाबानो जाबाय। आरो बड'लेण्ड रादाबनिफ्रायनो बेखौ फोसावनानै हरखादों। नोंथांमोना नायबा नुगोन। दाबो नोंथांमोना फेसबुक पेजाव थांनानै बड'लेण्ड रादाबाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो नुनो मोनगोन। अके लोगोफोर, दिनै भिडिअ बेनो। बिनिफ्राय जायफ्रा खुलिदों बिथांमोननि सायाव गोख्रोङै एक्सन लानो नागिरदों। नोंथांमोना मोजाङै सांग्रां जाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बे चेनेलखौ डिलिट खालामनानै ला, अब्लासो नोंथांमोना बारग'नायनि मोनसे राहा मोनगोन। बिनिफ्राय जोंहा दासान्दि बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारीनि माखासे भाइरेल रेकर्डिं गोसारगासिनो दङ। बुंनो थाङोब्ला जोंहा भाइरेल भिडिअ'ल' मोननो दङ आसा होननानै बुंजायो। दा जोंना बे रेकर्डिंफोरा गोबां मानसिनावनो गोसारगासिनो दं आरो गोबां मानसियानो पस्ट खालामगासिनो दङ। पुर्निमा बसुमतारीना मामोन बेजों माखासे रायलायनाय, आं नोंथांमोननो बेखौबो एसे बुंनानै होबाय। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअ'आ बेनो। आं नोंथांमोननो बेखौनो इनफरमेसन हिसाबै आपडेट होनाय जाबाय। जायफ्रा नोंथांमोना बेफोरबायदि खुलिदों, नोंथांमोना चेनेलखौ डिलिट खालामना लादो। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ'फोरखौ डाउनलड खालाम नोंथांमोना चेनेलाव नंखाय फिसा चेनेल गावबागाव खुलिनानै नोंथांमोना बेफोरबायदि होलाबाय थानो नांलिया। अके लोगोफोर, दिनै भिडिअ बेनो। बाय बाय। नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो।